jadi semua macam bawa kan tambah जों दिनै पालना कारम हलो 1984 सालाव जोङो कायसा जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट टाउनशिप आबो सिग्रिटि अ सालाव जों दिनै पालना सेंट्रेल गभर्नमेंट सुप्रिम कोर्ट आबो जोङो डिक्लारेशन आबोनि बागै जों सालाव दिनै पालना बेयाबा दिनै जों बिसि बुरुं नमो सालाव पालाय दङ हहनदा दङ जों सिनि तिप्रासाद दखाराव सिनि कायसा जे सिगिटि माने अ सालाव मानखुनो सिनि जे गभर्नमेंट अ गभर्नमेंट जोङो काहामकाय सिनि सामुं तिप्रासाद दखानि जे तिपिया से हाबाङा चालु खायनो बर' काहामकाय जोङो माने पलिटिकल गतबाबे जोङो सुखलुबो दं तामनानै जोंनि बर' सायासु माने फानसाव थांनायनि बागै नंगा फानसाव थांनाय बागैनो जोङो पलिटिकेलनि इसबे जोङो तलाखिलायो तो जों फानसा दंहांकाय सिनि जे म सिग्रिटि माने जे भारतनि कन्स्टिट्यूशननि कायसा 1950 सालाव डॉक्टर आम्बेडकर म आइना सिगो जे सिनि तिप्रासाद दफा सिनि शिक्षितनि पावा जों अरनो तंगो सिनि रीतिनीति सिनि तांग इको कानमुं समु सामुं नमुं जत काने सिनि डेभलप मुङै जे जोंबाय जोंनो जों अर आइन खालायो सिनि कास्टमारि ल तोयो जों जत किछु काहामकाय तंनानि बागै जोंनो असिग्रिटिरिमोन बेबा जों दिनै नुजाखा जे गभर्नमेंट कायसा माने कार्यकरी खायनानि न बर'मिया माने पलिटिकल गतबादे जों सुखलुबो आबोनि बागैनो जों फानसा तंनानि बागै जों फानसा तंना नांगौ ओंखाय जों फानसा तंनानि बागै जों अनेक डिफारेंट सिनि दखाराव किन्तु जों फानसा तंयाखै जों खायना तुमा सीपीएम खायना तुमा बीजेपी खायना तुमा कांग्रेस खायना दिनै अस्तित्व रखानि बागै जों फानसा नांगौ जों फानसा नायखै जों खायना जों कमन आबोले जतनि बखावनो एगो जंतनिखौ तामखै दाबोलै मानो लाफें मुरिबो फरमुसुं मानो कगन दङ जों अबो पुरा क्राक सिनि जेते हुकुम सिनि रीतिनीति जे सिनि संविधान कन्स्टिट्यूशन दङ सिनि राइट्स आबोनो जों माननानि बागै जों फानसा नांगौ जे तिनी भारतनि प्रधानमंत्री तिनी होम मिनिस्टर अमित शाह बा नरेंद्र मोदी भारतनि प्रधानमंत्री बिनि अस्तित्व रखा खायना बागै गुजराती रंग बनाय दं गाहामकाय ओंगा बेबा सिनि अस्तित्व रखानि बागै नों सीपीएम बो खायदि बीजेपी बो खायदि तब सिनि अस्तित्व रखानि बागै जों फानसा तंना नांगौ अपावरंनो आं जतनो कसना मुसुंगो बेलायगे जों दिप्रेटिंका सिनि जे इंटेलेक्चुअल बुजियानि बागै जों मुसु 70 बोसोर जों लखा बेलायबो खावो नांगो जों बोखावो नांयाखाय सिनि लिडारशिप जों खुजो खायले किन्तु जतनो जों बोखावो नांना नांगो दखाना खामजाङा नांगो आं व्यक्ति आं बाहायना आबोनो जों जतनो कसारा आं म जे कग्रंनो कसारो सिनि जे थानाय उनि सीपीएम सरकार जे बर' राजत्व खायदोंब्रो गोबां मानसिनि जे बर'बो जे जाया जुया अनो तंबायखा सिनि जे कास्टमारि ल तो करे सिनि बर' म सिनि म रीति रंनो सिनि तामनानि पावर स्टेशन देनो तो पालाले बेबा सिनि कायसे बुबाग्रानि इकरंनो बर' पालाय आबो नुगै दङसु ओंखाय आमोन बागैनो फायदो जों ताबो बुबाग्रानि दैफांबाय जों ताबो जत सारा त्रिपुरा जतनो आं कबंनो मुसुङो फायदे जों सामंखैखै बोखाबाय जों खायना नांगौ जों बोखाबाय खायांखाय जों अनेक अरायफोर कायसे हामजाकमान हिंखाबो दखानो आबो थुं तंमा कगे जों हामजाकनो लायना नांगौ जों बायसे आबोन बागैनो आं ससायना जतनो आं ककसारा आं आसे गरंगया आं पलिटिकल गतबाबे आं थुंना बरंया आनि सुजाक आं जेता दखानो हामजागा आं बखावरनो साजावो आनि बखाव नांमा गुनै हामबाय जतनो आनि सिनिमुं हंगाय डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि